हाब आदा नोंखौ नागिरना फैथारदोंमोन आंखौ नागिरदों औ दहाय बाजैखौ माबा न'आव हारसिं दावराव दावसि जाबाय थानानै न'आव थालां माबा होननानै सोरबा बांगालबाजों लद खारफालांनायसो नुदों हा नों मारगोना फंबाय औ थारला बिनि जि बायदि मुद आंथ' बि नोंखौ गाननानै थांबाय बायदि मोनदों आं ओइ आदा मा जाखोलै आदा ओइ आदा मा जाखो थांमारदों ना फंबाय औ आदा थाल्ला बांगाल हौवाजोंनो ब्लद मारदों नों नोंनि मेगनजों नुथारदों ना फंबाय औ आं आंनि मेगनजों नुथारदों होमबा बे नाखौ मानो नांबावगौ है थांदो आइया बेनो मा जाखोलै मानसियालाय खारबारबाय होमबा हे मानसियालाय बोरैबासो जाबाय नामासै आं बिराद दुखु मोनबायलै फंबाय ओइ फंबाय ओइ टेबा लाबो टेबा आइया टेबखौलाय मानो गोनां जालायखो बेनोलाय दुखुनि मेथाइ दामलाय दुखुनि गैला खारबाय आं सोरजों थांबावनो हे मा जाखोलै होद मानसिया एसे बोरैबा जामारबाय खोमालै मा खालामबावनांगौलै गैला मा खालामबावनो ताइ मा गाबबाय थालायनांगौ मोसाजानाय दाम मोसानि आं माबार मोसाजानाय दामना हो हे गैलालै सेस आसोलानो हममारबाय खोमालै नोंखौ साननानै फाग्ला बेबायदि खावसे फाग्ला मानसिजों थाबाय जानाय नंलालै टेबखौनो लाना खारनांसिगोन आंनि बिखाया ओइ फंबाय मा टेबखौ लाना खारखोलाय बुजिदों सालाया आंनि आइडियाखौ होद आदा नोंना माबा हिन्जाव खारनायाव दुखु जानांगौ खुसि जायोलै नोंजों थाफाबा जानो नङालै हले बदनामसो जागोन दे आंबो खुरैसे दैयावनो सानसैन र' जै हिन्जाव खारजानायनि जै जारौ हेलौ आं दहाय बिराद बिजिमोन ना बेंकआव ओंखायनो मोजां रायलायनो हायाखै जेबो नङा दे मोनसे लेनदेन दंमोन ना बेनो 1.5 कौटि थाखा हरबाय आङो 1.5 कौटि थिखा मावदो नामा औ दालाय माथो खालामदों नै आरो दा आं बेदर सावजागासिनो दं बेदर सावदों बेसेबां लाबोखो बारा लाबोआखै बेसेबांथो 5 केजिल' लाबोदों बा 5 केजि गोजो हारसिङावनो जायो आङो बिरादनो जाबाथाय अयथासार जायो आङो हारसिङावनो एफा बुरजा जायो हारसिंबाबो जायो आङो हाब बिदि जाबाय थाबालाय माथो प्रेसारानो जागोन उनाव आं थांबाबा मोनजागोन ना मोनजाया बेबायदि बेदरखौ मोनजागोन नों फैबाबो बिदिनो मोनजाबायानो थागोन नोंखौ बेदरजोंनो हाजो बायदि फबनानै दोननो हायो आङो हामारगोन ना नों आंखौ बेदरजों फबनानै दोननो हायो आङो गाबोन बहा लोगो हमलायनो बै फथा दैलामावनो फैदो बेयावनो लोगो हमसै दे होमबा जागोन दे एबारसो गिबि लोगो हमजेनलायगोन थाब फैदे दे जागोन दे होमबा दोनबाय दे सुवासो फैलायबायलै जाबाय सिगारलाय माथिया प्रेक्टिस मारिगासिनो दंलाय हाबाब एफा मोनालायनाय एफा फिटिंआव फैलायनाय मा खौरां बुंब्रा मेब्ला फंबाय मा खौरां माने आदा आं नोंखौ साबायखरसो बावनो फैदो आदा नों बुंनाय बायदि आङो जोंखौ थांनानै गोग्रोब खुलुमनानै निमाहा बिनो सानबाय बिनि सिगांनो मालाय आंना हिन्जावा सोरजोंबा ब्लाड खारबाय बेखौ आंनो सासे मानसिया खोन्थाफैबाय आं कनफिउस बेनिनो खुसियाव आङो दिनै 1.5 बथल लोंबोबाय ना माबा गाज्रि जादों गाज्रि जायाखै फंबाय गाज्रि जायाखै हायोब्लाथ' नोङो बेबायदि खुसियाव दाबखाखौनो गोदोनायाव एसे खाना लाबोनांगौमोन बेफोरखौ बारदो बाजिया मथन बाजिया
नुवाखै माथो ओइ बाजै नों बाजै गैयालै फंबाय मालाय बिमा बिफानाव आलासि जानो थांदों आदायाथ' बादिनि हारसिंसो ओइ मेब्ला फंबाय आं उन्दुनो खारबायलै नों थांनोबा थांदो नोंहा बेहायनो उन्दुनानै थालांदो आदायालाय आंखौलाय गाज्रि मोनखोना माखोलै गाज्रि मोनाखैलै फंबाय नोंखौ आं मोजांसो मोनो मोजां मोनोब्ला बिदि उन्दुनो नामा उन्दुनो ओंखारो नामा माबालै माबा गाबोन डिउटि दंलै आंहा बागमारायाव सासे मानसिया फैसा होनो फैगोनलै मोनसे खामानिनि फैसाखौ मोनब्ला नोंनोबो 1.5 लाखसो हरगोन आं बेफार खालामनो नों उन्दुनो ना थांनो आं उन्दुआ दा आं थांनोसै खिन्थु नों आंनो दा रांखौ हरथारनांगोन दे हरगोनलै हरगोन दे होमबा थांनोसै ओइ आदा आरो मा जालायखो नों आंनो हरमारगोन ना रांखौ आदा हरगोनलै गुरु हरगोन आं नोंनो हरथारगोन आङो सिन्था खालामनाङा आं नोंखौ सिन्था खालामखाया आदा आं नोंनाव सोंफ्लादोसो हरगोन ना हरा होननानै ओरैनो आंबो गाबोन 1.5 लाखनि मालिक जासिगोन आंबो गाबोन 1.5 लाखनि मालिक जासिगोन फैफिनबावगोनसो हाब्रा बिलाय फैफिनलाबा हामसिगौमोनलै जौ फेनाय मानसिफ्रा फैफिनगारगौमोन नामा आजै आजै आलौजोब्बाय नोंखौ लाखुमाबायनानैनो इखा मोदोम खामजाजोब्बायसो नोंखौ जाजोबबासो गारगोन आङो साला उन्दु जाहैगोन आं साला ओरैनो बे दसे बेदरखौ बेसे खस्थ' खालामना थगायनानै लाबोनांदों आङो आं नोंखौ बोराय बैसोबाबो जोबोर मोजां मोनबाय मानोना नोंसोर बायदि बोराय बैसो जानायनावसो थाखा फैसा थायो मालाय नोंसोर बायदि उन्दै उन्दै सिख्लाफ्रा सेंग्रा मोजां मोजां गोजौ गोजौ लावगा लावगा बाइक सालायलायबायखौसो मोजां मोनो ओहो आं बेफोरबायदिखौ मोजां मोना खामायनोबो रोङा दामायनोबो रोङा नोंगौ नोंनियालाय आंनावथ' एभेलेबेल थाखा दं जाग्रायासो गैया बेनिखायनो आं नोंखौ फनाव रायलायनायावनो फसायखादों ओमफ्राय नोंना न'आ माबायदि माने न'आ हिट प्रुफ औ हिट प्रुफाथ' बिल्डिं इसि गोनांसो जाखागोन बे खमाला गोजोन मोनजाहैगोन आङो बिनाव थांबा बिनिखायनो बोराय हौवाखौनो फसायनायानो मोजां जादों बिदिब्लाथ' न'आ बिल्डिं एयार कन्डिसन गोनांसोना नोंना मा बिल्डिं एयार कन्डिसनलै बिनिबो सायाव नों बुंदोल' नों आंनाव माला थांगोन बुंदो दे थाब बुं माबा ओइ बैसोगोरलाय दाबो सिखारनो जायाखै आंनो सफैनानै खामानि मावफैलायबाय गैया मा दावराव जाबाय थायोब्लालाय मालाय मोजां सिमां नुनायखौ आयै ओंखाम ओंख्रियानो मोनजोबलायबाय दाबो सिखारा मा जागोन बे हौवाजों ओइ खरखासि सिखारनो होनदों बखिलाव थादोंमोन आं ओइ नों मोनजादों ना मोनाखै नोंलाय सैमा बांग्रि बायदि बखिबाय थानो हे नों आंखौ सैमा बांग्रिसो बुंबावदों कुत्तानि जात बे सालिसारा आंखौ कुत्तानि जातसो होनबावदों नोंखौ नों गाथारालां फैलाय बिजोंहा नोंजों खेला नोंसोलै खदाला दोन थारमाने आं मैया ओंखाम जायाखैना ओंखाम संना सङाखै बिमा नों गैयैखाय खहाबथारा होननानै ओंखामखौनो जायाखै आङो ओंखायनो आङो मैया लगनसो थादों आङो मेगन गिदिर गिदिर देखायनांलालै बे खदाला दोन दे खदाला थां ओंखाम संहैदो थां आंलाय नोंखौलाय माब्ला ओंखाम मोनैनि सिगां फोजाफेरा मोखाङा सुवाय देजाथारबामोन आं सयथिबो बुद्धि गोरोंखायसो बासिबाय आयै सेस दुन्दियाखौ जालांजोबथारबाय दुम्बायनि मोसौआनो जाथारगोन बियो ओइ बिमा दुम्बायनि मोसौआ सेस जालांबाय दुन्दियाखौ सोर दुम्बायनि मोसौआलाय नोंनि दुन्दियाखौ जालांजोबनांगौ मालायनि मोसौबोथ' जानो हागौना जानला मेनला बखिना मानसिफोरजों गाज्रि मोनजानाङा नोंहालै बिमा
दुंबायनि मोसौआनो जाथारगोन बियो हनै आगानानो गिदिर गिदिरथार आइ मेलेम गैयि मोसौनि आगानखौ नायना मोसौखौ सिनायनो हायो नामा मोसौआ सोरनि नै ओंखामा खुरनोसै आङो जाफैदों आमबार एबार दुन्दिया सेरा सोरबा मोसौ खाफ्रावदों होख्लायनासो गारगोन आङो आयै एफा मोजां दुन्दिया जादोंमोन सेस जालांजोब्बाय साला सुवादनि मोसौआ एबार खाफैबावथों र' दाबो हाथाय हुनायानो जायाखै नामा नै ओंखामा जाफैद' र' थांगौ आइयो जिमाबो ओइ ओरै फैलाय ओरै फै मा जालायखो बिलाय गलदा गाज्रियालाय ओंख्रिखौ बिदि सङो थावाफ्राङाबा आयै सिखा सिला बावलायबाय बेजों देरहा माराखै बिमा ओंख्रिया बिराद गोथाव जादों दाबायदियाव नोङो संनाय खावनायाव बादायलायोब्ला नोङो फार्स्ट प्राइजखौनो मोनगोन बिराद गोथाव जादों जानोबाल' गोथाव गोथाव जगार होनायावबा गाबथावथाव जा नों अमानो रुनाय बायदिखौनो बिराद गोथावलै गोथाव गोथाव जादों माथो दाबो फैया बेयावनो फैगोन होनदोंमोन माथो सिमा मोनसेखौ नुदों माथो बेनोथार एखेखा सयथिबो आं नायफा गोरलैलै सिख्लाखौ गदाय लानो नागिरनाया बिराद गोरोन्थि जागोन नामासै मालाय बांगालफ्राबा फिसौजोनि समान बैसोनिखौनो हाबा लायो आंनालाय मा गोरोन्थि जानोब्रा माथो दाबो फैयासैब्रा बेलाय एथ' गोबाव जालायलांबाय फाबसो नांबाय बायगोन नामाब्रा फिसाजोनि समानखौ प्रप'ज खालामबालाय आदै बेनिफ्राय सिमलाया खै किल'मिटारसो जागोन आसरित माथो आदैसो बुंजाबाय बेथ' आंखौ सिनायाखैलै मा खालामनाया मोजां जाबावगोनब्रा हा मानसियालाय खर' गाज्रिसो ना मासि ओइ आदै सिमलाया बेनिफ्राय खै किल'मिटारसो जागोन होनदो बारा गोजान जाया 1.5 किल'मिटारसोल' जागोन आसलथे नानि आंबो बारा बैसो जायाखैना देग्लायसो आंबो भट होजेननो मोनगोन आंनो बेफोरबायदि बाथ्राखौलाय नोंलाय मानो खोन्थाखो आं माने बै सिमलानि फनाव रायलायग्राया थारमाने आंनोमोन मा नोंसोमोन औ आंनोमोन आयु सुर खाराबारा बोराय मांगाग्रानो गावखौनो 18 बोसोर बैसोनि सेंग्रा गोरलै बायदि मोनाखै बे लाजिनोबो रोङा माखौ लाजिनांगौ नानि थारमाने आं उन्दैनिफ्रायनो जौ सेरेब लोंग्राखाय नुनायाव आंखौ दा बोराय मोखां एसे खामसाव जादों बारा बैसो जायाखैना आंबो इसोर बिफा बैसोनि समानानो लाजिनोबो रोंला खोमाहाय माखौ लाजिनांगौ जाखो नोंसोरबायदि सिख्ला उन्दैया माथो बिफानि बैसोनिख्रुइबो बोरायसिन बिबौनि बैसोजोंनो हाबा जायोलाय आंलाय मा बैसो जादोंसै गुमा मासेनोबो बैसो थाङाखै थुइ फिसाजोन समान बैसोखौनो लाइन मारिनो लाजिया नोङो खाराबारा गुन्दा दानो आइया सिख्लाया माथो बेलेग टाइपनि मारलै गाव माने खोब बैसो गोरलैलै आसमिखायसो गोरलैलै नुदों हाबा जानायमोन दाहालागै बिहामजो बिजामादै मोनलायसिगौमोन खोमा साला नोंसोरबायदि गोरलै सिख्लाखौ नैबे बैसो गोरलैया बै खालि मुर्तिया जेरै खर'खौ माला गानो बेबायदिनो सिख्लाफोरखौ माला गाननो हानाय केपासिटि आंनावबो दंलै
मालिनो बेलेग सेंग्रानि फट' होनानै लाइन मारिनाया आंना गोरोन्थियानो जाबायलै जानाय नंलालै अरखौ एसे थान्दा खालामनो थाखाय गंगानि दैयावनो गोजोमहैनांसिगोन हरखानांगोन आंहा बेखौनो बोरैबा बोरैबा सानबायमोन आं खिन्थु दिनै फिसा गाना फैखाबाय नों आंखौ लांफैनांसिगोनसो